आसामाव फैयाबो जानो हागौ जापाननि गाहाय मन्थ्रि। साने ताकाइशिनि गुवाहाटी दावबायनाया केन्सेल जानो हागौ। आसामनि सोलायै दिल्लीयाव जानो हागौ गाहाय मन्थ्रिनि हाबाफारि। जापाननि गाहाय मन्थ्रि साने ताकाइशिनि गुवाहाटी दावबायनाया दासिमबो रोखाथिनि गेजेराव दं। मोनसे थान्दै दोलो लानानै गुवाहाटीयाव जापाननि गाहाय मन्थ्रिया फैनायनि बाथ्रा दंमोनब्लाबो खान्थि बायदियै बिथांनि दावबायनायखौ लानानै दासिमहालागै जेबो बाथ्रा फोरमायाखै। जापाननि गाहाय मन्थ्रिखौ बरायनो थाखाय गुवाहाटीखौ गोदान महराव साजायनाय जादों। गुवाहाटीनि राजा लामाफोरखौ गोदान महर होनायजों लोगोसे लामा सेराव बिफां फुलि गायनानै सोमखोर गोथां महर होनो नाजानायबो नुनो मोनदों। आरो हादोरसा सरकारा दासिमबो बिथांमोननि थि समफारि फोसावनानै होआखै। जापाननि गाहाय मन्थ्रि आसाम दावबायनाया आसाम एबा सा सानजानि थाखाय मा मुलाम्फा जागोन? भारतनि गोबां हादोरसानि मादावनो आसामखौ सायख'नायनि आन्दोआव मा दं? आरो बेयो भारत एबा आसामनि थाखाय मोनसे जारिमिनारि बुब्लि जागोन। मिजिं खालामनाय जादोंमोन जापाननि गाहाय मन्थ्रिनि आसाम दावबायनाया सा सानजानि फालांगिनि फोसावथाय आरो फेहेरथायाव मोनसे गोनांथार बिफाव लागोन। जर'खायै हादोरसानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व बिथांनि हाबाफारि बायदियै आसामनि लाइमोनफोरखौ जापानाव साख्रि थिसनथाय होनाय, जापानिज राव सोलोंथाय होनायनि बिथिङावबो जापाननि गाहाय मन्थ्रि साने ताकाइशिनि आसाम दावबायनाया मोनसे दाजाबथाय जागोन होननानै साननाय जादोंमोन। आरो बेनिखायनो हादोरसानि थागिरिफोरा जोबोद गोसो गुदुङै जापाननि गाहाय मन्थ्रिखौ बरायनो थाखाय लामा नायनानै दंमोन। बेराफारसेथिं साननैसो सिगाङावसो हादोरसा सरकारा गुवाहाटीनि लामा सामा दालांफोरखौ गोदान महर होनो नाजानायाव 18 जुनाव गणेशगुरियाव मोनसे जाथाय जादोंमोन। जापाननि गाहाय मन्थ्रि दावबायनायनि सिगां नायदिंनो फैदोंमोन जापाननि मोनसे थान्दै, जेराव गणेशगुरियाव मैखोम गारि मथर नांथानायजों मोगा मोगि जानांदोंमोन जापाननि थान्दै दोलोआ। गुवाहाटीनि आयेन आबुंथि आरो हान्थामेला राहाखौ लानानै गोजोननाय गैया जापाननि थान्दै दोलोआ। बै सानखालि गणेशगुरियाव जुबिन गार्गनि सावगारि एरखांगासिनो दंमोन। जापाननि गाहाय मन्थ्रिया आसाम दावबायनायखौ लानानै केबिनेट मन्थ्रि बिश्वजित दैमारी बिथाङा गोनां बिबुंथि खालामदोंमोन। আমাৰ বাহিৰা দেশৰ পৰা ইয়াত মানে আহিব খুজিছে আৰু ভাৰতত যিকোনো ৰাজ্যতো হ'ব পাৰিলে হয়, দিল্লীতো হ'ব পাৰিলে হয়, বেলেগ ৰাজ্যতো হ'ব পাৰিলে হয়, কিন্তু প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আমাক অসমক সুযোগ দিলে। এইটো অসম আৰু জাপানৰ নহয়, এইটো ভাৰত আৰু জাপানৰ। কিন্তু ভাৰত আৰু জাপানৰ মানে আপোনাৰ দ্বিপাৰ্টিক, বুজি পালে, দুইটা দেশৰ যিখিনি আলোচনা হ'ব, যিখিনি চুক্তি হ'ব, সেইটো অসমত হ'ব, গুৱাহাটীত হ'ব। সেইটো আমাৰ কাৰণে সৌভাগ্যৰ কথা। दा बाथ्राया जाबाय आसामाव थारैनो जापाननि गाहाय मन्थ्रि साने ताकाइशिनि दावबायनाया केन्सेल जामारोब्ला आसाम एबा सा सानजानि थाखाय बेसेबां खहा जागोन, बेखौ लानानै सांग्रां नोगोरारिफोरनि गेजेराव सोंथि बेरखांदों। ब्यूरो रिपर्ट असम लाइभ 24, बड' लाइभ 24।